खारखानि रं इयो इनो बोरैबा जादो खुगाया नैया दानि जुगाव दुगैगासिनो नै दानि जुगाव इदि मैसोफोरखौ बारा नुनो नागिरलाना नै ओमफ्राय दलङा नै देन लोगोफोर खुलुमबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ जोंबो दासिन्दै मोजाङैनो दङ ओमफ्राय नै जोङो फोथार गेजेरावसो दंफैयो आरो मोसौ दै दौनो फैदों बेनिफ्राय सान्दुं गोसाथार नायनो हाया हाया जालायदो ओमफ्राय नै जोंना आलासि जानानै गुमैनायाव 10 दिन आलासि जाहैनानै बेदर जानाया नैया दै बाननांबाय साला सान्दुं गोसायाव नै सान्दुं गोसाथार आरोना ओमफ्राय आंहा नै साइकेलाव लाबोबाय आरो जोदौ थाइनै जोदौ होनो ना गारहा होनो साइकेलजों नारबोबाय आं ओंखायनो फार्स्टनिफ्राय भिडिअ खालामबोनो हादों आरो साइकेल नारनानै नै ओमफ्राय जोंहानि बिरुवा नै जोंहानि मोसौआ एकदम सान्दुं गोसाथार आरो संख्रि होनानै दै दौनो होननानै बोराया आंखौ लानानै फैफाबाय आरो एकदम सान्दुं गोसाथार हेनसेक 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 लानो रोंगौ बिरुवा हेनसेक दुगैथाराखैना ओंखायनो आखाइजों दांनो बादां बिखौ दुगैनायालाय दुगैलाबायो मानसिया थुखैया फुख्रिफोराव बारसोमलाबायो होमबाबो एसे लेथ्रा मोनोना नांबावगौ नामा दैखौनो लोङाखैनो मोसौआ संख्रि होलायनायखौनो एफा खस्थ' लाबोनायखौ आयु नै गाइसमोन जोंहानि माबाया बेसरा मोनथारसिगोन आरो एखेबारे मोनथारसिगोन फुनो थोलायसिगोन ओमफ्राय गोजाननि फोथाराव मा होनो आलुबो बुरगासिनो ओमफ्राय मटरबो खादोंना आरोना बोरायाबो फुङाव मालाबानो थांखुमादोंमोन मटर खानानै फैदोनो ओमफ्राय दासो मोसौ दै दौनो फैफिनलायदों आरोना जोंखौ हानाय नङा होननानै ओमफ्राय इयासो न'आव फैफिननायावसो मिथिबाय आं मटर खानो थांदोंमोन होनना ओमफ्राय दा आंखौबो लोगो लादो ओमफ्राय आं गथ'खौ गालांगोन ना गोनो गोथो जादों आरोना गथ'खौ खस्थ' मोनगोन होननानै खें खें गाबबाय थाग्राबो जादों ओमफ्राय गोनो गोथो जादों ओमफ्राय मा जालायखो आंलाय नै गाइसमोन नलबारिनि फोथाराव जोङो मटर खानो फैदों आरोना दासो बेलासियावसो एखेबारे मार स्पिडाव सलायखादों लामायाबो गाज्रिथार नैया एकदम फोथारानो फोथार गोजा आरो खुग्लुबनासो गोलैगोन नै दानि जुगावथ' नै बेफोरबायदि मैसोखौ गुबुन जायगायावनो नुनो नागिरा नै जोंना नलबारि फोथाराव मैसो गोजा मैसोनि फालो लामाया गाज्रिथारलै भिडिअ खालामनो खस्थ'थार जादों एकदम मैसो गोजा आरो नै मैसोनि फालो माबा हि गोजा गानबा होसोयो गिलायलाङो जों गामियावबो नुवा आरो नै फोथाराव फैबाथाय नुयो जोंनिफ्राय ओंखारनांगौ नामा ओंखारनांगौ खारखानि रं इनो बोरैबा जादो खुगाया नैया दानि जुगाव दुगैगासिनो नै दानि जुगाव इदि मैसोफोरखौ बारा नुनो नागिरलाना नै ओमफ्राय दलङा नै देनजारसो नै फोथाराव फैनाय दलङा एकदम दुगैगासिनो आरो ना खस्थ'थार स्कुटिजों फैदो आरो जों मैसोआनि एकदम हाग्रा बारि गोजा आरो मैदेरबो थायो इहाय आगोलथ' हरानो थाफैयोमोन आरोना आइमोना ओमफ्राय दानिया माने मैदेरा खनसे जोंहानि न'खौ केम्प लुनायखौ सेफायना होनायनिफ्रायनो थाफैनो गारबाय ओमफ्राय दा थांलाय फैलायसो खालामो आरो नै हाग्रा गोजा आरो थांलाय फैलाय खालामनायफोरा इयाव साइकेल दोनदो ओइखिबो मोसौना मैसो फालोसो दंबावो केमेराया बावगोन आरोना गारियाव लामायानो गाज्रिथार नालाय फोथार बारि बारि सलायो आरो एकदम हाग्रा गोजा आरो
हाग्रा गोजा दोनहैगोनलै भाइ हाग्रा गोजा आरो एबारे सोरो लहाया गारियासो मावदो आं मावाखैनो नोङो दलद नारथाबना थानो हाया नामा बे लामाखौ नुवाखै नोंना स्टाइलनि पां स्टाइल हादान जायगा हादान दस मिनिट बेसेबां गोबाव जाखो न'निफ्राय फैनाया नै बेफोरबायदि न' फिसा फिसा लुनानै थायो आरो बिदि न' फिसा फिसा लुनानै खेथि मावनो गोनांबाल' फैयो हाग्रायानो हाग्रा गोजा आरो बिदि दुनियानि हाग्राल' नुगोन आरो इहाय नै लोगोफोर मटर थिलिया मोनबाय आइमोना खागासिनो मटर थिलिया मोनबाय आरो नै जोंहानि हाया इनो आरो बेसरा फुनो जाबाय माथो हामा जाजोबदो बेसरा मोजां जायाखै हा रनजित लाहानि बेसर जोंहाना साफासिन जादों खोमा मबाइला जानजियाव लाना मार गुदुं जाबाय आंना तिनथासोआव थांसै गोरा गोराथार फारसेथिं खानो नाया खाखांबाय आरोना थांनोसै मैया फिथाइया बेखिनिखौ खानो दंबावो आरो बेसरानो टेपा गोजा मस्थ' हाग्राबारि सेस हाग्राबारि गोजा मैदेर बारि हाग्राबारि मटर जाबाय केमा फिसा फिसा मटर फिथाइया मामब्रुं मांसि फैखादो आरोना आथुर आथुर हा आलु थिलि हाग्रा बारिबाबो खेथिफ्रा मोजाङानो जायो आरोना ओंखायनो हाग्रा बारिबाबो मावनो फैयो गोजानबाबो पुरा हाग्रा गोजा फैदों आवार मिथिखायो आं हाग्रा
हाग्रायानो हाग्रा गोजा लामाया फोथारबारिनि लामाया नोलबारि होननायखौ नोलबारि नोल गोजा मैदेरनि लामा मानसिनि लामा नङा खोनायाखै जोंहा नाय दंफां नुहुरजासिम आरो हाया इ खर'निफ्राय दहायनि मैसो माबा दलंखौ मोनलायबाय आरोना लोगोफोर होमबा दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबनोसै आरोना अलरेडि आंना भिडिअआ गोलावानो जाखाबाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनसिगोन ओमफ्राय भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंबाथाय लाइक खालामना गालांदो बेनिफ्राय आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदानबा साबसक्राइब खालामदो बेनिफ्राय चेनेल दंबा नोंथांमोनहा कमेन्ट हरबानो जाबाय आंबो खालामफिनगोन बेनिफ्राय बिदिबा नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन लोगोफोर बाय बाय बोराय माबा हनै कालभार फैनायखौ खैलागनि फैदो होननानै नायनो थांलायदो दे